हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बे बोसोरनि 2026 बे बोसोराव मोनसे गोदान आपकामिं बर' सावथुन फैनो थांगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै दाखा जोमै पार्ट 1 खौथ' नोंथांमोना आगोलाव गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय आरो बिथांमोना आगोलावनो रिलिजबो खालामनानै होखाबाय आरो बे बर' सावथुना गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों नङा होमबा लोगोफोर। आरो लोगोफोर, बिथां पंकज लाहारिनिनो स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै दाखा जोमै पार्ट 2 बिथांमोना आखायाव लाबावदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे दाखा जोमै आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आगोलाव पार्ट 1 आव जाय फाव खालामदों बिथांमोनखौनो नुनो मोनगोन आरो माखासे गोदान आर्टिस्टफोर फाव खालामदेरनाय नुनो मोनबावगोन लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना खोनानानै बे दाखा जोमै पार्ट 2 आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नङासै? लोगोफोर, सोर दानिफ्रायनो नोंथांमोना बे दाखा जोमै 2 आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दङ? बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरखादो लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय बे दाखा जोमै 2 आबुं बर' सावथुनखौ बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना नायगोन बे दाखा जोमै आबुं बर' सावथुना जेब्ला फैयो अब्ला नोंथांमोना नायगोन? बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल अफ प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे आबुं बर' सावथुनफोर, मिउजिक भिडिअफोरनि, सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो मोनथिनो मोनबाय थायो।